लोगोफोर दिनै साम' ओंख्रिमोन साम'जों अनलाजों थानिसाया स्कुलनिफ्राय फैनानै जानांगौ जाखाबाय जा गोथाव मोनो बे साम'खौ नै लोगोफोर थानिसा जानाय साम' बिखङा मथा मथि 50थासो जाबायदां बियो आरो खुरैयावबो दंबावोना नै खुरैयाव दंबावो माथो साम'आ गबाय नामा स्कुलाव ओंखाम मोनजायाखैमोन नामा मानो मोनथिमोनना हाथाय स्कुला मामोनलाय खाजामाथियाव मन्दिर हैदों खाजामाथियाव मा खालामहैदों ओंखाम संग्राफ्रालाय ना धरना हैदों मानि थाखाय धरना हैखोनो ए ओंखाम संग्राफ्रा दरमा मोनाखैदां माथो दरमा मोनैखायसो धरना हैबाय नामा बिसोरलाय थानिसाया साम' ओंख्रिबाथाय जा गोथाव मोनलै आंसो जाया आन्थायबा साम'खौ आं मोनामनाय मोनलै साम'आथ' गानलेट बायदिसोना सोबख'ना नायबाथाय माबा गानलेट बायदि बै माबाफ्राव गय बिखंफ्राव मानलालाबायग्रा गानलेटआ बेजों एखे नुथारो आं बेनि थाखायनो जाया गवाबालाय उख्रुबदोब्रा नाथाय हाथायबो गैयाना गवाबो सोरबाफोर जानो लुगैदों नामा साम'खौलाय खुगा सिंनिबो जायो नामा नों होनबालाय गोथाव नुथारादां साम' ओंख्रिया गोथाव माथो लखबजोब्बाय सोरबाफोर जानो लुगैदों नामा सोंहरलाय मामा सोरबा जानो लुगैदोंबा फै मामा ए माथो लासिं सिं बिमाखौ गाबज्रिहरबाय थायोलै मा खालामनो नोंना माथो हाथायानो साल'ल' माजों साम'खौ हरगोन नोंलाय बै मबाइलखौ टिपथ'हरगोन आं बिसोर आयौ मबाइला गिग्रुबा जालालै बे खुगाया जोख्लोबदोलै लासिं सिं ए थैबाय मानसिफ्राथ' नोंनि ओंखाम जानायाव मुगैबायलै बे फुरा माथो साम'खौ जानो हादिया नोंलाय नै खारलांबायलै साम'खौ जाबाय बे लामनो